खुलुमबाय दिनैनि NBNN नि बर' रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मिरु एबसुआ सा 12 फरायसा फरायसुलिफोरनो 13थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायबाय BTC नि सोलोंथाइ बिफाना चिराङाव बिपिएल थाखोनि फरायसुलिफोरनो स्कुटि रानदों कक्राझार जिल्ला एबसुआ मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों तरायना हेना ब्रह्म रुंसारि जाबाय चिरां जिल्लानि धालिगावआव आसाम पेट्रलियाम मजदुर इउनियनआ गोख्रों हेंथा खुदिसारदों आलादा खमथाफोर रायजो मोननांगौनि दाबिजों आख्रासुआ कक्राझाराव 3 घन्टा धरना हाबाफारि दिन्थिफुंदों दानिया फैदो गुबै रादाबाव दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुआ इं 2016 मायथाइखौ सोलोंथाइ बोसोर आरो 2007 आरो 2020 मायथाइसिम गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै बर' बिजोंनि फरायसाफोरनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइनि थासारि सोरजिनायजों लोगोसे सोलोंथाइनि बिथिङाव थुलुंगाखां होनो थाखाय बोसोरफ्रोमबो मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय मेलेम गोनां देरहासार फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मान बावनाय जायो आरो देग्लायबो 2008 बोसोरनि सेबाजों खुंफुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय टप 10 फरायसा फरायसुलिफोरखौ कक्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा हारिमुआरि नब्लाङाव मोनसे रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों गा13थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरिफोरनो बान्थाखौ गथायनाय जायो हाबाफारि बायदियै फुंबिलियाव रुंसारि कमल कुमार ब्रह्मनि सावगारियाव बिबारजों मान बावनाय आरो सानजौफुआव मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर'नि मासि सामलायनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गासै सा 12 बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ आर'नाइ मान बिलाइ आरो ममेन्ट' आरो बिजाबनि थफ्लाजों बरायो खावलायबाय मोजाङै जाहाथे गोसो होनानै फरायो गोबाङानो गरिब न'खरनिफ्राय फैनाय बिमा बिफाया हाजिरा मुजिरा मावनानै फरायहोदों दा बे फरायसाफ्रा मोजाङै लेखा फरायो बेखौ जोङो खावलायबाय जासिगोन नङा होमबा थेंक इउ दिनै बे टप 10 आव नुनो मोनदों इउएन एकाडेमि बाथौ आश्रम इउएन एकाडेमियाबो प्राइभेट बाथौ आश्रमाबो प्राइभेट दिनै बेयाव हाबनाय गथ' गथाया बिराद मोजां साइनि रिजाल्ट खालामनो हादों नाथाय जों नुनो मोनदों गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनाय माने बे गथ' गथायफ्रा मानो रिजाल्टआ गाज्रि जाखो मानो बिदि कन्डिसन जाखो बेखौ एनालाइसिस खालामनायनि सम फैदों जोङो टिचार्स इउनिटफोरखौबो जों बुंनांगोन जोङो फोरोंगिरि बिथांमोनखौ बुंनांगोन जायफोरनि बर' मिडियामाव फोरोंनानै बोथिनै ओंखाम मोनजादों बिथांमोनहाबो गावनि डेडिकेसन गावनि हारिनि राव बर' बिजोंखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सेबानि चेयारमेन रमेश चन्द्र जैन जर'खा आलासि महरै बाहागो लायो BTED नि IGP अनुराग अग्रवाल बराय बिबुंथि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि धरेन बर'आ गा13 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था राननाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि खुंथायनि गाहायाव थानाय BJP सरकारा आलादा बर' बिजोंनि बिथोनगिरि होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ जुरिफिनसिगोन होननानै बुङो তেখেতসকলে কিবা বহুত মানে ডাঙৰ কাম যেন ভাবি লৈছে হিটু যেন দেশ বিভাজন হিটু যেন মানে বিৰাট ডাঙৰ এটা কাম বুলি ভাবি লৈছে কিন্তু আজি সেপাৰেট ডাইৰেক্টৰেট যদি গঠন কৰে বড়ো মিডিয়ামৰ হিটু অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰৰ একো লছ নহয় বৰঞ্চ মানৱ সম্পদ উন্নয়নৰ কাৰণে এটা ডাঙৰ এটা ইনিচিয়েটিভ হ'ব গতিকে আমি বুজি পোৱা নাই বড়ো মিডিয়ামৰ কাৰণে এটা সেপাৰেট ডাইৰেক্টৰেট LP টু ইউনিভাৰ্চিটি স্কুলবিলাক চাবৰ কাৰণে মাষ্টাৰ এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ কাৰণে তাৰ কাৰিকুলামবিলাক চাবৰ কাৰণে কিতাপ পত্ৰ সময়মতে দিবৰ কাৰণে স্মুথ ফাংশনিং সিস্টেম টু স্মুথ ফাংশনিং হওয়ার কারণে সেপারেট ডাইরেক্টরেট এখন গঠন করে দিলে অসম সরকারের কি লস হয় আমি এটু বুঝি পাওয়া নাই আর সেই কারণে আমি পুনৰ আমি আন্দোলন এটা আরম্ভ কৰিবলৈ লৈছো যে অতি শীঘ্ৰে সেপারেট ডাইরেক্টরেট গঠন কৰিব লাগে নহলে কি হৈছে আজি ডিও লেভেলত বিও লেভেলত অসমৰ বহুত মানে IS লেভেলত বড়ো মিডিয়ামটো গুৰুত্ব দিয়াটো আমি দেখিবলৈ নাপাওঁ সেই কারণে আজি নগাঁও জিলা মৰিগাঁও জিলা BTCৰ বাহিৰৰ বহুত জিলাত বড়ো মিডিয়াম লাহে লাহে স্কুলবোৰ মৰি যাবলৈ ধৰিছে বন্ধ হ'বলৈ ধৰিছে ল'ৰা ছোৱালী স্কুললৈ নাযায় কাৰণ শিক্ষক নাই মানে ভাল শিক্ষক তাক এপইণ্টমেণ্ট দিয়া নাই ভেকেন্ট হৈছে 10 বছৰ হ'ল মানে তাক ৰিপ্লেসমেন্ট দিয়া নাই কোনো এপইণ্টমেণ্ট দিয়া নাই
সেই কথাবিলাক যদি IS DO BO বিলাক কয় কোনো গুৰুত্ব নলয় সেইকাৰণে সেপাৰেট ডাইৰেক্টৰটো লাগিবই ইয়াত কোনো কম্প্ৰমাইজ নাই অতি শীঘ্ৰে যদি অসমৰ চৰকাৰখনে যদি বড়ো মিডিয়ামৰ ভাল বিচাৰে বড়ো জনগোষ্ঠীটোক যদি সঁচাকৈ মৰম কৰে বড়ো জনগোষ্ঠীটো সঁচাকৈ আগুৱালি লয় তেনেহ'লে অতি শীঘ্ৰে সেপাৰেট ডাইৰেক্টৰটো গঠন কৰিবলৈ আমি দাবী জনাইছোঁ खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव सेबानि चेयारमेन रमेश चन्द्र जैनआ बुङो दि माध्यमिक মই এতিয়া সেবা চেয়াৰমেন আমি 9 আৰু 10 কিতাপ চাওঁ 9 আৰু 10 কিতাপত বড়ো মাধ্যমৰ কোনো অসুবিধা হোৱা নাই কিতাপ আহিছে কিন্তু মোৰ হিচাপে এই বছৰটো ক্লাছ 1 to 8 কিতাপ ঠিকমতেই আহিছে মাত্ৰ এটাই সমস্যা আছিলে যে বড়ো মাধ্যমৰ যিবিলাক টিচাৰৰ প্ৰয়োজন আছে যেনেকৈ আমাৰ বড়ো মাধ্যমৰ ষ্টুডেণ্টবিলাকে টেট কোৱালিফাই কৰাৰ অলপ অসুবিধা আছে আৰু যিমান আমাৰ কাৰণে বিদ্যালয়ৰ কাৰণে শিক্ষক লাগে সিমান সংখ্যক টেট পাছ টিচাৰ নোহোৱাৰ এই এটা সমস্যা বাকী তেনেকুৱা কোনো সমস্যা गुबुन गुबुन बोसोरफोराव नारनानै होनाय बायदि देग्लायबो BTCनि सोलोंथाइ बिफाना 2017 बोसोराव हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय BPL थाखोनि फरायसुलिफोरनो गोजौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दालिगाव गोजौ फरायसालियाव स्कुटि राननाय होनाय जायो BTCनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव आरो चिरां जिल्लानि फरायसालि नायदिंगिरिनि हेफाजाबाव दालिगाव गोजौ फरायसालियाव समबाराव खुंफुंनाय 2017 बोसोराव HS आनजादाव 60% गोबांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हानाय BPL थाखोनि फरायसुलिफोरनो स्कुटि राननानै हरनाय हाबाफारियाव BTCनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि रबिशंकर बरगयारी BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्फा बरगयारी मावफुं सोद्रोमा जगदेश सरकारजों लोगोसे BTCनि सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि आरो फरायसा फरायसुलिफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो Disney College. College কিমান ডিস্টেন্স? 21 কিলোমিটাৰ। 21 কিলোমিটাৰ। কেনে লাগিছে আজি? এটা পলিসি ডিক্লেয়ার করেছিল যে BPL ফ্যামিলির 100 গার্ল স্টুডেন্ট যিসকলে হায়ার সেকেন্ডারি ফার্স্ট ক্লাস পাব হায়েস্ট নাম্বার স্কোরার 100 স্টুডেন্টসক আমি স্কুটি দিম বুলি যেটো কমিটমেন্ট সেইটো আমি এক্সিকিউট কৰি আছো যোৱা বছৰ 100 দিয়া হৈছে এই বছৰৰ এইখিনি দিয়া হৈছে क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचार कमप्लेक्सआव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 4 जुन अक्ट'नि फुंबिलिनि 9 रिंगायाव 2018 बोसोराव सेबाजों खुंफुंजानाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद थामहिनबा मेट्रिक आनजादाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुंब्रुदै बरायो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया बेवहाय बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमनि थांखि आरो जे नोजोर बे थांखि आरो नोजोराव सेथियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनानै दोनदोंमोन बर' बिमानि रावजों सोलोंथाइ लानायखौनो थुलुंगाखांहोनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि हाबाफारि जागोन आरो बेनिखायनो थांनाय समनि गुबुन गुबुन सोमावसारनाय हाबाफारिफोरनि थाखाय जोङो सोलोंथायाव थि गोसो होनानै जोङो मावनो हायाखैमोन गोबां रोखोम थासारिनि थाखाय नाथाय जेब्ला BTC सुक्ति जाखाङो आरो बेयाव BTC सुक्ति जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि मुभमेन्टखौ सासपेनसन खालामनानै दोनथ'दोंमोन बे समाव जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावनो गोनां जे थांखि आरो नोजोरफोर दङ बे थांखि आरो नोजोरनि सायाव जों सावरायलायनाय जादों आरो 2006 मायथाइयाव आथिखालनि चिरां जिल्लानि कासिकत्रानि जथुम्मायाव दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायलायनानै 2006 मायथाइखौ बर'फोरनि थाखाय सोलोंथाइ बोसोर होननानै फोसावजेननाय जादोंमोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बरागारि गामिनि थागिबि
जितेन ब्रह्म आरो लाबायना ब्रह्मनि अनजालि फिसाजो दतमा हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालियाव थाखो 10नि फरायसुलि थरायना हिना ब्रह्मआ बुहुमाव आरो गैलिया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला 15 बोसोर बैसोनि थरायना हिना ब्रह्मआ थांनाय माखासे समनिफ्रायनो जापानिज एनकेफालाइटिस बेरामजों भुगिनांनानै क'क्राझार एमआरएम देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो 3 जुन अक्ट' बेरामनि थासारिया गाज्रिसिन जानायनि जाउनाव बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय समावनो रबिबारनि मोनाबिलि 7 रिंगायाव न'खरनि बिमा बिफा बाय बाहागि गासैखौबो नागारनानै अरायनि थाखाय जोबथा हां बोयो। आसाम आरो हादोरनि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सरकारा अख्रां नांगा नांगा बेसेन बारायग्लाबनायनि हेंथायै जेबो राहा लामा लायैखौ आसाम पेट्रलियाम मजदुर इउनियनआ समबाराव गोख्रोङै हेंथा सोमावसारो। चिरां जिल्लानि धालेगाव बिआरपिनि लांगोनायाव खुंफुंनाय सोमावसारनाय हाबाफारियाव लेबार बिफाननि गोबां मावफारिफ्रा बाहागो लायो। বিজেপি সরকার নেতৃত্বাধীন যি মূল্যবৃদ্ধি কৰি আছে তাৰ বিৰুদ্ধে আজি আমাৰ মটৰ শ্ৰমিক হৈ আমাৰ অসম পেট্ৰলিয়াম মজদুৰ ইউনিয়ন সকলোৰে একত্ৰিতভাৱে এক আমি আন্দোলন ঘোষণা কৰিছো। আজি 24 ঘণ্টিয়া বন্ধৰ আহ্বানত আমি সকলোৱে বন্ধৰ মানিছো। আজিৰ বন্ধত যদি সরকারের কোনো যদি কাণ হাৰি নাহে, যদি কোনো আলোচনা করার পন্থ নলয়, তেনেহলে কিন্তু আকৌ 11 তাৰিখৰ পৰা কিন্তু আমি 48 ঘণ্টাৰ বন্ধৰ আহ্বান ৰাখিছো। সেই বন্ধত কিন্তু সকলো পেট্ৰল ডিজেল এলপিজি যদি আমাৰ অসমত নাইকা হৈ যায়, তেনেহলে কিন্তু যদি ইয়াৰ কাৰণে সরকার দায়ী হ'ব, সরকার জবাবদেহি হ'ব। आसामाव गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय कच राजबंशी माहारिखौ ट्राइबेलनि गनायथि होनांगौनि दाबिजों आरो थाबैनो आलादा रायजो खमथाफोर दाफुंनांगौनि दाबिजों आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो महकुमाफोराव कच राजबंशी फरायसा आफाद सुंद'यै आख्रासुवा आरो महिला समितिनि बानजायनायाव 3 घन्टा धरना होनाय हाबाफारि दिन्थिफुंनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो क'क्राझार जिल्ला कमिटि आख्रासुनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिनि लांगोनायाव 3 घन्टा धरना होनाय हाबाफारि दिन्थिफुङो। क'क्राझार जिल्ला कमिटि आख्रासुनि दैदेननायाव फुंबिलिनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम 3 घन्टा धरना होनाय हाबाफारियाव कच राजबंशी फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे कच राजबंशी महिला समितिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार फेस्टुन लानानै नो एसटि नो रेस्ट, वी वान्ट जास्टिस, वी वान्ट खमथाफुर बायदि बायदि स्लगान होनानै थासारिखौ गोमखांहोयो। বছর তো পারে হল আরো বেশি দিন নাই। তো লোকসভা ইলেকশনে আমি তো এবার স্টেট যদি বিজেপি গভর্নমেন্টে ইলেকশনের আগত লোকসভার ইলেকশনের আগত জনজাতি নকরে তেতিয়া বিজেপি দিগদার আছে। আমি সোমাবো নিদিম কৈছো আমার রাজমুসি एरिया। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। मिरु एबसुआ सा 12 फरायसा फरायसुलिफोरनो 13थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायबाय। बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना चिराङाव बिपिएल थाखोनि फरायसुलिफोरनो स्कुटि रानदों। क'क्राझार जिल्ला एबसुआ मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों। तरायना हेना ब्रह्म रुंसारि जाबाय आरो चिरां जिल्लानि धालिगावआव आसाम पेट्रलियाम मजदुर इउनियनआ गोख्रों हेंथा खुद्रिसारदों। आलादा खमथाफोर रायजो मोननांगौनि दाबिजों आख्रासुवा क'क्राझाराव 3 घन्टा धरना हाबाफारि दिन्थिफुंदों। बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।